नांगौ थुपाला थुपा हिन्जाव नांगौमोनलै आफा क'क्राझारनि बाक्सानि अदालगुरिनि चिरांनि दे लाबोगोन फिसा मोजाङै फराय दे होफैगोन फिसा मोजाङै फराय लेखा रोङा फरा रोङा सोर सिख्लाया फैनांगौ जाखो नोंनावलाय साख्रि गैया बाख्रि गैया सोर सिख्लाया सौग्रावनांगौ जाखो नोंजोंलाय अन्थाइ मुगानि आफा केटिएम लाबाय डिएसएल लाबाय आरोलाय मा नांबावगौ जाखो सिख्लाफोरनोलाय केटिएम लाबाय डिएसएल लाबाय आरोलाय मा नांगौ बिसोरनोलाय बा बिराद रोंनाय बायदि मोनथारदोंना नों गावखौनो एमाव राजा रोंनाय बायदि मोनथारदोंना नोङो बांद्राय सावलुन बावलुन खोन्थानाया बिखुंखौ बेद लाबोगोन आं नैबे बेदजों दै आफा आंलाय मा गाज्रि बुंदोंखाय दानि जुगनि सिख्लाफोरालाय डिएसएल आरो केटिएमल'सो नांगौ मालाय बेथा नों फाव अमा राजानोसो खोन्थादों नोङो दानि जुगनि सिख्लाफोरनो मा नांगौ मा नाङा नैबे अमा राजाया सिख्लाफोरनि केरेक्टाराव पिएचडि खालामबावनायसो मिथिबाय ओरैनो अमा राजा मास्टार नङा आं दै आफा मा बुजिथारालै गावनिखौल' माबा आंबो लाइमोन बैसोआव आगान होबायब्रा आफा लाइमोन बैसोआव मा होनगोन नों मा बैसोआव आगान होखो नुदों नोमफाया मा खालामदों नैबे बेदखौ नोंनि बिखुङाव दागो थाहोजोबगोन आं मिथिबाय मालाय आफा आंखौ सिगिनाय जादों नामा नैबे अमा राजाया सिगिग्रा मानसि नङा डाइरेक्ट एक्सनसो लाखायो दानिफ्रायनो हिनजाव ना हो लाइमोन बैसोआव आगान सुरबायनो मैया दाखालिसो उजिनाय गथ'आनो आफा आङो देरबायथ' सेंग्रा देरबायथ' मा नों लाजिदों नामालाय गाव बोरायनायखाय गावखौनो सेंग्रा होनना लानानै आंखौ उन्दै खालामबाय थानो आफा नों सेंग्रा नङाथ' नों बोरायबाय आं 16 बोसोराव आगान होसिगोनथ' आफा गाबोन समफोरनो 16 बोसोर जासिगोन आं मा नों मालाबानो 16 बोसोर जासिगोन औथ' आरो आफा आं 16 बोसोर जासिगोनथ' आरो आंखौ दासिमबो बिमानि गाइखेर जाग्रा मानसि बायदि मोनदों नामाब्रा आफायालाय होद बोरायबाय नामाब्रा आंलाय फिसालायानो 16 बोसोर जालायसिगोननो होद माला 16 बोसोर जासिगोनब्रा बेलाय मालाय एमाव बेथा नोमफाखौ थगायनो नागिरदों नामा नोङो हा बैसोखौ बारायना खोन्थाना लादों नोङो मालायफोरा बैसोखौ खमायना खोन्थायो नोंहा बारायनासो खोन्थायो नै बेनिखायनो मालाबा दाउटसो जालायलाङो आङो नों आंनि बिफा नंमारगौना नंमारा होननानै गावनि फिसालानि बैसोखौनो मिन्थियाबा एसे सन्देहसो जाबायलै आं आफा तात नंगौना नङाब्रा नोंलाय आंनि आफा मा होनखो नों गावनि बिफाखौनो दिनै नोङो बेफोरबायदि सन्देहसो खालामबाय अब्लालाय मानोथो आंनि बैसोखौलाय मिन्थिया नोंलाय गावनिखौबो मिन्थिबावासो खोमा देलाय आफा खोन्थालाय नों बेसेबां बैसो आंथ' बारा बैसोनि मानसि नङा खोब जाथारबा 20 बोसोर जागोन आरो आं मा नों दासो 20 बोसोरल' आफा माथो नंदों नोमफाखौलाय आं दासो 20 बोसोर थाब हाबा जानायखायसो नों आंखौ बोराय सानो आच्छा बिदिब्ला आं 16 बोसोर नों 20 बोसोर बिराद मिलायथारदों माथो जोंना बैसोआ आफा बेनिखायनो आं बुंखाबाय दाइमाव बेटा नैबे अमा राजाया बारा गिदिर मानसि नङा आं नोंनिख्रुइ बारा गिदिर नङाथ' बोसोरथाम बोसोरब्रैल'सो देरसिन जागोन आं नोंनि बा आफा बा नों आंनि बोसोरथाम बोसोरब्रैल' देरसिन माथो साननैसोबाबा नों आंनिख्रुइ उन्दैसिनसो जाबावसिगोनलै माथो आफा माथो नंदों नोमफाखौलाय नोमफाया थालिर बिफां नङाथ' ग्लाब जौनो बा देरनो अब्ला नोङो बोसोरब्रैयावनो हाबा जादों नामाब्रा 4 बोसोरावनो ओइ बुरबाव बोसोरब्रैयाव आङो हाखर खिखरसो गेलेयोमोन मिथिबाय शक्तिमानसो नायनो खारोमोन आरो मार्बलखौ आन्दार फेनाव थेबनानै मार्बलसो गेलेयोमोन आं मिथिबाय माथो नोङो आंनि बोसोरब्रैल' देरसिनबालाय दा नोंना बैसोआ 20 बोसोरबा आंना 16 बोसोर अब्लाथ' नों आंनि बोसोरब्रैल' देरसिनब्रा मा नों बोसोरब्रैयावनो हाबा जादोंब्रा आफा बोसोरब्रैयावनो गोदाव सोराव बाथ्रा बुंना बैसोखौ लानानै दान्थे बिथान्थे खालामबाय थाना नोमफाजों नोमफा ओइ आफा सैथो खोथाखौ मानिब्रा नों बोरायबायथ' होद बोरायबाय नामाब्रा बोरायनाय नुमारबाय नामाब्रा आंखौलाय ओइ एमाव राजा मोनसे खामानि माव नोङो मोनसेबो खामानि मावा आङो बे मोनसेनि आधाखौबो मावालै आं खामानि मावा ओइ बुरबाव नङाबा नैबे बेदजों दांगोन आं खोमाया बिथिं लाबो मानसिया ओरै जा खामानिया बारा गिदिर नङा लोर सोर जेबो खालामनाङा आखाइ आथिं जेबो सोमावनाङा दै अर जेबो दांनाङा माबायदिथो खामानिलै खामानिया जाहैबाय मानसिफोरनि सिगाङाव नों मालाबाबो आंखौ बिफा होननानै सिनायथि होनाङा बा नोंखौ आंनि फिसाला होननानै बुंनाङा बुं नोङो आंखौ नोंनि बिदा गेदेर खोनाबाय बिदा गेदेर नोङो बिदा गोदै आइ हाग्रानि अमा गियान गैयै बिराद मोजां फोरोंनाय बायदि मोनथारदोंना नोङो लाजिया फिसालाखौ बिदि बुंनो हो बिफा जानानै बिफा लिंजानो बानाय बिदा लिंनांगौनो लाजिया मानो लाजिनांगौ जाखो सोमोन्दोसो लिंनो होदों दा बे बिदा लिंनो होनायानो माबा सोमोन्दो जाबाय हा बिदा लिंनो होनायालाय माथो गाज्रि सोमोन्दो लानो खिन्थाखो आं बुंलाय नों बिनि बिफासो बिफायालाय बोरै बिदा जानांगौ जाखो हाग्रानि अमा गियान बेनिखायनो बुंदों आं हांग्रिमोनदि ओंखारलां आं न'निफ्राय पाल्लावबो थाङा दे आबा एमाव राजा फै मालाखौ गानहोनि आं गोदनायाव आं गानजाया मानो होनोबा नैबे एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्राया नै झुकेगा नहीं साला बेनिखायनोथ' नोंनि झुकेगा नहीं बेमारखौ फाहामनो थाखायनोथ' आङो अजानिफ्राय माला लानानै फैदों नो गानफै एमाव राजा ना गाननायाव गैया नै झुकेगा नहीं
साला ओइ गथ' बांद्राय दुस्थ' खामानि मावनांला नोङो थुखैगारनायनि बेमारा बारा जाबाथाय मानसिया थांनानै थायानो बेनिखायनो नैबे मालाखौ गानहोनोसै आं नोंखौ फै गाहायाव ओंखारबो आयै बेमार नङा बेयो फेसनसो थुखैगारनाया फेसन आइला फेसन ना नोंनि बे फेसनखौ आङो फाग्ला आयौ मा सिबलाजोबखो दिनै सिबलागोन दिनै सिबला सिबसि खालामनानै नोंसोरखौ साफा खालामगोन आङो फिसालायाबो फिसाला बिमायाबो बिमाना नोंसोर सानैखौ गारालां मरा जाथ'दो न' सिङाव साला ओरैनोबा टेनसनखा जिउआव थाखा फैसानि संसार जानायनि सिख्लाफोर एदावनो मोनैनि सेंग्रा समावसो बिराद मोजांमोन दा हाबा जानानै सिख्लाबो एदावनो मोनला बेफोरनि दुखुआनो मा बेयाव बिमा फिसा लोगो नांनानै आंखौ खर' गुदुं खालामबाय थाग्रा नोंसोरो हद बिराद रागा जोंबाय आं दिनै बिराद गाज्रि रागा जोंबाय आङो जायखौनो बेखौनो लामायाव जायखौनो मोनो बेखौनो जोख्लाबगोन सौख्लाबगोन एकदमबारे बारसिनखागोनलै जायाबाबो खनलाबायनि र' दाउ जाना बिरलांगोन आं अखोरां सायाव नों जेब्ला दाउ जाना बिरोब्ला हाथ'लाना एख्लायथारगोन ओइ बानलु बेदां बोरो नोमफाया आं मिथियालै ओमफ्राय आयै नों माथो खारदोंसोमोनबालाय सोर खोन्थानाय नोङोलाय आंखौ खारबाय होननानै खोनालाबायलै आयै खोनालाबायो नोमफाया बोरो होनदों आं नोमफाया आं मिथियालै आं नुवाखै हाबां बहा थांनायमोन नोङो हा नार्जि बिदां बहा थांनायमोन नोंखौ नायग्रोहैदोंमोनब्रा बहा नायग्रोहैयाखै आं नोंखौ दसेनो बहा खारोब्रा नोंलाय नायग्रोहैलायखि नों आंखौ बहाबासो उरहैयाखैमोन बे धोद मासे रागाब्रा बा आंखौ रायदों नों मा सब समावबो रायनायल' नुयोब्रा नार्जि बुदाङा बांद्राय जाथारबाय र' मुलिखौ होनानै आंजोंसो उल्था बुजानाय खालामनि आं नार्जि बुदांखौ र' दैयाव मुलिखौ लगायनानै दौफैनि आं मा जाबावगोनलै बे हिनजाव सासेजों बानलु बेदां मा मिउजिक दामनो सोलोंदों नामा औलै आफा आं मेथाइ खननायाव जोबोर गोसो मेथाइ खननो गोसो जायो आङो साब्बास फिसा बिदिनो मोनसे थांखि थानांगौ मोनसे गाव मोजां मोननाय बुस्थुफोरखौ बासिना लानो रोंनांगौ गाव जुदि गाव मोजां मोननायखौ सायख'ना लानो रोंबाय अब्ला बे खामानिखौनो मावनो सोलोंनांगौ जागोन आफा आंबो टनि काकार बायदि जागोन काटालाका ओइमा काटालाका ओइमा खनलायनाय जागोन आं धोद सुर गैया भुर गैया मेथाइफोरखौलाय मानो खननांगौ जाखोब्रा एसे मोजां टाइपनि मेल'डिफोर खनब्रा आफा दानि जुगाव बे रायलायनाय बायदि स्टाइलनि मेथाइ खननायखौसो मानसिफ्रा मोजां मोनोलै जेरै नों ओंखाम जाबायना आंबो ओंखाम जाबाय नोंसा मा ओंख्रि जाखो आं दाउजों लावजों जाबाय बेफोरबायदिफोरखौसो खोनासङो मानसिफ्रा बेफोरबायदि रायलायनाय बायदि मेथाइखौसो दे मोजांखौ सोलोंबानो जाबाय आफा आंनावसो दामोलै आं नोंखौ लाजियो माखौबा लाजिनायखौ ओंखारदों दुस्थ' गथ'फोरानोसो खर'खौसो बोरैबा मोनजोबायलै बे दाउस्रि देलाया मा लोंहोखोब्रा आंखौलाय साहा लोंनायावनो माथो बोरैबासो मोनबाय दाउस्रि देलायालाय साहाखौलाय बोरै फुदुंनायमोनब्रा आयु बाला नार्जि बुदां आंनि साहा फुदुंनायखौ गोसोखांबाय थाथारदों आरो नोङो होद माला सफैलायखोब्रा नोंलाय दिनैनिफ्राय दानिफ्राय नों जेराव थागोन आंबो बेवहायनो थागोन नार्जि बुदां धोद मा गोदाव सोराव बाथ्रा बुङोब्रा नोंलाय आं जेबोखौनो बुंथाराखै मा बुंखो दे आं नोंखौ हाफां दासो माथो दाउस्रि देलायखौ नुनाय बायदि मोनथारदोंमोनलै आंलाय नों आंखौ फाग्लि खालामनासो गारसिगोन नामा नोङो आं नोंखौ जेबोखौनो बुङाखै माबा गोदाव सोराव बखिलाबायदों होनबायसो आंखौसो जेबो नङा दे हरदो मा लाबोदों आंनो नार्जि बुदां मानसियाबो हिनजाव मोनामजोब्बाय धोद मा हिनजाव मोनामला बानांगौ जाखोब्रा थास' बिबार बायदि मोनामखो ना नाफाम बायदि मोनामखो आयु माबायदि होनखायो नार्जि बुदाङा हिनजावफोरा थास' बिबार आरो नाफाम बायदिसो मोनामो आरो होमबा हौवाफोरा माबायदि मोनामो केरेला गोखा औवा मेवाइ गोखै बायदि मोनामो नामा धोद नों बुंनायखौसो बुंबाय ब्रा लों दैया दे होमबालाय इसेबां अननानै होफैदोंबालाय लोंनोसै लों नार्जि बुदां लों बिदिनो जाम्बा जानायनि था आंनि खोथा बुंनायखौ मानिजोब आंखौ अनग्रा जादे होद दिनैनि दैखौलाय माबोरैबा मोनलोंथारदोंलाय माथो गिलासा बिराद मोजां मोनलोंथारदों आरो ना धोद खर'खौसो सानाय मोनबायलै आं मानोबा साथोहाय एसे उनावहाय मुलिया रिएक्सन जाबासो आंखौ अनसोगारगोन बियो आया खर'आलाय मानसि सासोखोब्रा बोरैबासो नुजोब्बायलै ओरैबा दाउस्रि देलायनि साहाखौ लोंना लानानै खर'आनो साजोबना फैदों बोरैबासो नुलाजोब्बाय दाउस्रि देलायल' नुलाजोब्बाय दालाय माथो हाफांनि दै लोंनानै बारासो जाबावबायलै मा जाखोब्रा आदै मा जाखोलै खर' आंना होद मा जाखोब्रा मा एसे साखोलै खर'आ आयु बाला
थाबाय थाखो बेलाय बेनिफ्रायनो नाहरबाय थानि र' आंनि मुलिया खामानि होदोंना होआखै नायनो अबेसे सेंग्रा मानसिसो जानांगौमोन आंहा नार्जि बुदांनावसो ट्राय खालामफ्लांबाय बेसेरा ओमफ्राय मोजांबोथार नालाय सोरखौथो मोननो दे खाथियावबो सेंग्रा मानसिबो गैया ट्राय खालामना नायनो मुलिखौ दा नार्जि बुदांखौनो ट्राय खालामबाय आंहाबो आंखौ गोसो थोबाथाय सानखाबाय आरो फालाबाय अजानि मुलिया नांमारबाय होननानै अब्ला बमब्रमाखौ हायना मुलि होनानैबाबो बमबायथारनायसै आङो होद मारै मोनला जोबखोब्रा आइदै खर'आलाय हो दाउस्रि देलाय आरोबाव दाउस्रि देलाय नुबावबाय आं आयौ बाला नुहुरबायसो खोमाहाय थाखुमानानै नाहरनि आं होद मारै जाखोब्रा खर'आलाय आंना आंनि होनाय मुलिया खर' नांदों खोमा र' एसे एग्रांना नायनि आङो ओइ नार्जि बुदां सोरमोनलाय नार्जि बुदां दसे नांगौ सिनायबावला आरो बाला मुलिया नांमारबायथ' आरो हाफ आंखौ बावगारबावबायसो माथो नार्जि बुदाङा थारमाने बे आंखौ गोसो थोबाय अब्ला मुलिया बिराद खाराथारहाय बे बमब्रमाखौ दौनो थांथारनोसै आं ओइ दाउस्रि देलाय आयौ बाला नार्जि बुदाङा आंखौ गोसो थोमारबाय नामासै लाजिबाय आं लाजिनायजोंनो बहा थागोन बहा मागोन मोनथारबाय आं आथिङा मेव मेवनो लाजिबाय आं आयु थांनोसै आं बहा दाउस्रि देलायसै माथो दाउस्रि देलाय गैया ओइ दासो नुनाय बायदि मोनदोंमोनलै आं आच्छा दाउस्रि देलायखौ नुवाबाबो नुदों आरो आंखौ खाथियाव थानायखौनो सिनायबावला नोङो ना दसेयावनो हाबां है मुलि जानानैसो आंखौ बावथ'दों खोमा मुलिया माने खर' एसे नांनायाव टाइम लायो नालाय बेनिखायनो एसे बावथ'दोंमोनदां र' एसे एग्रांबावनि आं ओइ नार्जि नोङो आंखौ गारनानै सोरखौ गोसोथोयोहाय थोद गोसोथोआखैलै आं रावखौबो उनाव गोसोथोबा आंनि दाय गैया माने उनाव गोसो थोबावगोनसो आरोना मा बायदिखा नों नार्जि बिनिखायनो नायनो बायो आं नोंखौ थोद माखौ रागा जोंसोदोंब्रा हाफां नोंलाय माथो दासो उनाव सोरखौबा गोसो थोगोन होननानै बुंदों नोंलाय थोद साला आंलाय सोरखौलाय गोसोथोलाबायनांगौ जाखो नों थानायावलाय नोंनो दंखायो माथो आच्छा बिदिब्ला नों दिनैनिफ्राय आं जेखौ थिनो बेखौनो मावगोन दा नों थिननाय खामानिखौलाय आंलाय मानो मावनांगौ जाखो दसेनो रागा जोंगोन दसेनो मोजां जाफिनगोन बाबायसो आं नोंखौ गदायसो लागारगारगोनलां बाराबा गदाय लानो ओंखारबाय नों आं थानायावनो माबायदि गदाय लायो नायथारगोन आं सोरखौ लानो ओंखारदों नोङो सोरखौ लानो ओंखारदों दाउ गोदनाखौ मसायनाय बायदि मसायखागोन आं सोर सिख्लाया बुं सोर सिख्लाया थोद हाफां गोदनानिफ्राय रोदा ओंखारलायनाय मा हब्रालाबायखोब्रा आच्छा नों हिनजाव गदाय लानो ओंखारगोन ओमफ्राय आं हब्राया सोर सिख्लाखौ गोसोथोदों नोङो मानसियाबो सिख्ला मोनामदों सोर खिन्था सिख्लाया सोर दानो गोदनाखौ मसायहैनो आं ओइ खर' गाज्रि जामारबायलै नोंना आंलाय माला गदाय लानो ओंखारखोब्रा मा गोदाव सोराव बुंलाबायोलै नोंजोंनो थैस' थांस' थांनानै थानांगोन आङो नोंखौनो लानानै संसार जालांनांगोन माबा गोदाव सोराव बुंबाय थायोलै है फालोबै अजानि मुलियालाय मा दसेनो खिं दसेनो मोजां खालामो बाल मुलिखौलाय बारा मोजां हरासै नामा आयु खबर लाहैफिनांगोनहाय ओइ नार्जि बुदां ओइ बांद्राय आंखौ नार्जि बुदां होनबाय थानाङा हगार लामाया आं उन्दुहैनोसै खुगा दं होननानै बांद्राय खुगाखौ ब्लां बिसिबाय थानाङा बे नोंनि लेब खुगायाव मालाबा मैदेरनि सुन्दायसो सोनानै होगोन आं नङैनि दावराव खालामबाय थागोन मानसियालाय मा जाखोसै आइदै मानसि खर' साखोब्रा थोद मा दसेनो खर' साखोलै डाक्टराव थांनायसैलै आयु माबायदि जाखोसै मानसियालाय मुलि जानानै माबा फाग्लाथार माथार जालाबायबाय दसेनो रागा जोङो दसेनो मोजां जायो फालो गोजोनाव थांनानै खबर लाहैफिनाबा जानाय नङाहाय स' हेल्ल' नायगिरि लोगो नोंथांमोन दिनैनि एपिसडखौ जुदि मोजां नुदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै होनो दाबाव आरो आंखौ जाय बिथांमोना रागा जोङो बिथांमोनाबो अननानै लाइक आरो कमेन्ट मोनसे होनानै गालांनो दाबाव दे लोगोफोर गासैखौबो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय जासिहरबाय आरो नोंथांमोनाबो खम जाला चेनेलखौ नायनो दाबाव बेयावबो थांनानै लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै होनो दाबाव बाय बाय